आयै नै आसाना जि साइज जोंखौ जा नागिरबाय है इसोर मानैया फन हरगासिनो बहाबा थांदों नंदों जों बिसिनि खिथावनो दं जोंखौ मोनथिया बिसोर ओमफ्राय सिरि सिरि फन बुगासिनो गिबायदां मानसिफ्रा फन बुलागासिनो थाथ'बावा बहा थांनो सासेया ओरै दं खिथु थाबायफानो नागिरदोंमोन आं रायलायलामोन मा लाखो उन्दैया आयौ फट' Seska. जा बरिया नै 250 नै औ आरो टेबोलफ्राव दोननो मोजांथार ना अफिसाव नैबे फिसा साइजथार Magic board deh. बड़ा भी है 250 का वहाँ चेक कर रहे थे लाइए ये तो ना ले मिले वो जोड़ के दो मुझे लगा स्टैंड ठीक है ये ले दे ब्रो क्या मसला है दे गिदिर लेट गोसा नारसोनानै दाग्ला दाग्ला खुबा गोमोरो नै हेले खुबा गोमोरो हारसिङै गावनाय नायदो लाया खिन्थु उन्दैना बुआ जाबाय जाबाय जानो जायो हो
साइज साइज गायदों